हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ फामि सना चेनेलाव वेलकाम खालामबाय। स' लोगोफोर दिनै आङो पार्लाराव थांनो सानदोंमोन ओमफ्राय अखाबो हागासिनो दङ नै। ओमफ्राय नायनोसै माबायदि जायो थांनानै आंनि साननायफ्रा जाफुङो ना जाफुङा लोगोसे नोंथांमोना आंजोंहाय नायफालांबाय थादो। स' लोगोफोर लेट्स गो चलो। नेगासिनो दं मोनहैसिगोन बारा गोजान गैलाया हारसिंसो रावबो गैया। नायखानाया बेसे गोलाव मोनो सिगांनिफ्रायनो लाफिननोसै आङो। स्टार्ट खालामबाय लोगोफोर सिनजेनबाय बेनिफ्राय नायनोसै माबायदि सिननानै हरो। फार्स्ट टाइम फैबाय नालाय मोजां रोङा बेखौ आं बुंनो रोंथ'ला। लोगोफोर ओमफ्रायो फसायनाय मोनासै आं होनाय बायदि जायासै। आं जेरै थोनदों बिदि सिननो रोङासै। बबे देरसिन बे पार्लाराव फैदों रोंसिनासो। ओमफ्राय आं पार्लार मोनसेयाव सोंलायनो नागिरदों आरोना हाफफोरनि आं ओमफ्राय लोगोफोर सिनजानानै ओमफ्राय सिनजायासै आं बारा। नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट होदो लोगोफोर। उनाव हाबसिगोन आङो। बाय बाय लोगोफोर।